खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं। दिनै खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मायाव गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर थरेन बर' बिथाङा गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिहुननाय दैमु लाइसिखौ बेखेवनानै होदों। लोगोसे गुबुन बिजाबफोरखौ बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बिथां मानाव गेदेर थरेन बर' बिथाङा रायजोफोरखौ जौ नागारनो थिनदों आरो लाइमोनफोरखौबो ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों आरो गावनि न'आव बिजाबनि आलमारि बानायना लानो थाखाय खावलायदों। लोगोसे बर' आइजोफोरखौ गावनि आंगोनि जि-जोमफोरखौ दानो थाखाय खावलायदों। नैथि रादाबाव दं। बर' फिसा मेडेल देरहादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटीनि सिलग्राम गभ अफ इन्डियानि 5थि नेशनेल मार्टियार आर्ट्स गेम्स 2023 बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि बाजिगाव गामिनि सन्दिप कुमार ब्रह्म आरो मिथिंगा नार्जारीनि फिसाज्ला किंकार ब्रह्मआ मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। सासे फोरोंगिरिखौ अनागारि आखुयै माखासे दुथांफ्रा बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खास्रि बिस्रि जाथाया जादों मैया रबिबारखालि आसामनि नगाव जिल्लानि आरो नगाव टाउननि साखाथि बेलथलियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बेलथलि रौमारिनि सासे फोरोंगिरि आरो फालांगिरि मुजिबुर रेहमानखौ मोनाबिलि समाव न'आव फैफिननाय समाव माखासे दुथांफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबदों आरो गोदोनायाव, खर'आव आरो बिखुङाव दांनानै गोब्राब जोखोम खालामनायनि उनाव हस्पिटालाव लांनायनि दसे उनावनो जिउ जोबदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। गोजोनथाव खौरां। जी टिभिआव जानाय रियेलिटी टिभि श' सारे गा मा पा लिटिल केम्प्स सिजन 9 नि फाइनालाव सिक्किमनि थागिबि जेटसेन डना लामाया देरहासार जानो हादों। मख'जाथाव बाथ्रादि बे मेथाइ खननाय बादायलायनायाव जेटसेन डना लामाया ट्रफिजों लोगोसे 10 लाख रां बान्था मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै हादरनि 11 गथ'साफोरनो नेशनेल चाइल्ड एवार्ड्सखौ गथायनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।